Hello guys, welcome back to my channel. Angni channel aw gaसैखौबो बरायबाय दायो जोंहा फेमिलियाव अमा बेदर लांनो फैदों आरोना बहुत गोबावनि उनाव अमा बेदरनि मस्ला Mami Oma betul jagan? लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव दिनै अखा हालायबाय दिनैबो आरोना जोबोद थान्दा बोथोरा जोबोद मोजां दायो मोनाबाय नै बेंगलराव मोनाबाय ओमफ्राय दायो जोंहा फेमिलियैनो मा होनो अमा बेदर लांनो फैदों अमा बेदर जाख्रुबनोसैलाय मामि फैलाय मामि ने मामि औ औ औ ओइथिं नायलाय मा बिलाय आया आया मा खालामनाय जाखो जिंखा जाखो दादा गेलेनो दादाजों गेलेनो दादाजों गेलेनो गेलेगोन गेलेया हा चाहिए बोलने से लगता है क्या जैक फ्रूट चाहिए बोल रहा है जैक फ्रूट खान्थाल फिथाइ र' खिथाना आं खान्थाल फिथाइखौसो नोजोर होदों आंना फिसाजोआ थ' बाबाजों थौदो थ' बुम थांनो आयु बेयाव सिगाङावसो गाखोनो नागिरलाबायबाय चलो जाएगा अभी हाँ बेंगलराव मोनाबाबो सानबायदिसो लाइटफोरजोंनो जेरैथिंबो स्रां आरोना एसे खम जागोन दखान गिदिर दं ओजोंनो थ'ना फै मामि मा चाहिए जालायखो फिसाजो दा मा बिगोन ओमफ्राय मा मैगं दं मोजाङानो गैयाथ' मोनसेबो मोजां मैगं गैया गोजाम रानख्रब गोजा इया लाहैगोन जोंहा लाग्रायावनो साबसिन बिथा दसखौ दे आं गाखोबाय थ' हम बाबानाव मोजां ayo baby dada mami dan sangdang oma bilang happy tasty loh hah happy enak kan ketong banget oke liman ada dah liman mana hei फिसाजोआबो
Ơi, mami, मा नायदों नोंलाय? बेबे? मा बेबे नायदों? खानाया मा जादों नोङो? आयु! मबाइलाव नायनानैसो खानायखौ फुस्लिमलायो ओमफ्राय। सम गैया आरोना तारमाने। हा? हट मबाइला। ब' आयु! आयु! बुलायलायबावदोंसो। मबाइल नायनायावबा अरिजिनेलथार। अमा बेदरजों माबा संबाय दायो दालि ओमफ्राय मा होनो सरजना फिथाइ बेनिफ्राय मुदुफुल फिथाइ दालिजों संबाय ओमफ्राय मोनसेया अमा बेदर गोजा अमा बेदर गोजा फ्राय होख्लायनोसै दिनै जानाया हाब आंना अमा बेदरा संनाया आंनासो होनलांबाय आंना हौवाया संना होनाया आयै मासे टेस्टिलै बाब्रे अमा बेदर गोजा जाजोबलायदों माथो फारसेथिं दालि नै दालि आंलाय बर' सिख्ला हेल' गाइस वेलकाम बेक टु माय चेनेल दायो दुब्लियाव थांनायनि सिगां ओंखाम ओंख्रि संनानै दोननाय दिनै सानडे नालाय माने बाजैया सानडेआव ओंखाम सङा आरोना जोंना मानो होनबा फुङावनो थाङो बियो चार्चआवहाय नानिखौ लानानै आंनि फिसाजोखौ लानानै ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संदोंमोन आं दायो ओंख्रि संनायानो थावानो नैयाव बेरदेरबायसो मेगन खाथियाव आलौलायबाय थादों ओरैनोबा आंना दाखालि फुल फेस भेक्सिन खालामनाया मोखाङानो एसे सिथर जाबाय नै ओमफ्राय मेगन खाथियाव नैयावनो थावानो बेरदेरना होबावबाय थिफुबाथाय गैलाहाय आजिखालि गेसनि मुलि जानांगौ जाग्रा जाबाय आं बांद्राय अभार गोथाव गोथाव जायो नालाय दे एवनाय बारा जायो बांद्राय थावनि एवनाय माबा थावनि बुस्थु जाबाथाय गेस जायो ओंखायनो बयलबो जाहोलांनांगौ ओंख्रि संला आङो ओमफ्राय दायो आं नै जुखाम आरोना बेखौ रुनोसै एसे जोंना आसामनि जुखामा बेबायदि नङा आरोना बेयो बिराद गोथाव माने सुइट कर्न होनो आरोना बेखौ दालाय सुइट कर्न होननाया बेखौ होनो आरो गोदै आरो बियो आसामनियाथ' गोदै माने गोथाव मोनोना रुना जालांसै आङो डिउटियाव थांनायाव फैबाय जि गरम सान्दुं गोसा फांखा होनो हाब जायाखै थाङोबा लामायाथ' जोङो आंखौसो ओंखारहोनबाय नायदो आं जुखाम रुदों संखांबाय आलुसो आलु टमेट' जेबो गैयाबा मा सं बे फान्थावालाय ओरैनो रानलाय फान्थावा दा मोनायाव संबाय थाथोंसै ओमफ्राय बिदि हालांलां आं दासो माबा सोनानै टिफिनाव सोनानै हालांलां नों जाबाय जायाखै आं जुखामसो जागोन ओंखाम गैया ओंखाम गोजां जेबो दंमोन ओमफ्राय बेखौनो होबाय दा आङो सुनानै
बांद्रायबायसो आहा क्रिमानो इसर दाम गोसानिखौ फोना होनदो दाम खमिनिसो फोनगोन आं लिपस्टिकहाय दाम गोसानिखौ माबायावसो अबा अबा थांबासो फोनो ओमफ्राय ओरैनो डिउटिफोराव थाङोबा एसे दाम खमनिखौ फोनो आरोना बिराद दाम खमनि खोन्थाथ'ला होनलायदो जाबाय नैबे दाम गोसाया आंना माबा लानाय माने 1100 लानाय ओंखायनो जानला मोनला फोना आङो अबा अबा डिउटियाव थांबाल'सो फोनो आरोना जाबाय क्रिम लाबाय मुसुगुराबो फुयो आरो ओरैबायदि गोबाव जाबाय फुथ'वा आङो एसे गिदिर लानांगौ रज'होजोबदों एबार मोजां लागोन आं लिपस्टिक लाबानो जाखायो लिपस्टिकखौथ' गारनो हाखा नालाय ओमफ्राय क्रिम लाबाय लिपस्टिक लाबाय जोब्बाय आच्छा जाबाय दायो देलायखांबाय रेडि जानोसै ओमफ्राय आंना हौवाया माबा थिनहरलायबायहाय दायो जाना थांगौबाय गावहा फैनानै माबा थाइजौ फोमोनदों गावहा थाइजौ बेखौ नायनो होदों चेक खालामनो होदों मोनदोंना मोनाखै बहा दोनहैयो माबा गोजौआव दोनदोंनो मोनहालाय लाङा आंहाहाय खुथुखायनो ओइ दे बेयाव गैया नै गोलैबाय गोलैजोब्बाय जारलासोहाय मोनबायथ' ओइ दे गोलैनानै माबा सोलायलांबाय थाइथाम नै मोनबाय दालाय लांफानांगौ ना मानांगौ फन हरनांसिगोन नै जारें जालायबाय मोनबाय नै थाइजौआ होनोसै दा जानाया सोरजिगिरि नोङो सोरजिबाय आनान गसाइ नोङो समायहोबाय आनै मोनबाय जुखामा आयौ गेसावलाय गेसाव दंलाय जुखामखौ लांनोसै आं नानिनोबो फिसाजोनोबो गालांसै बाजैमोननो मोननै जाजोबो फिसाजोआ आं मोननोसै लांनोसै थाइजौखौ जाबावनोसै आं दायो वाव थाइजौखौ जानोसै आङो मोनबाय दोनजा गोथावआ थाइजौ मोनबाय थाइजौ फिसाजोखौ मोजां मोनगोन बे आंना दा मोनजाबा ओरैबो दोनजा थाइजौ आखाइ फिसाजोआ बिमायाबो थाइजौ जासुलि फिसायाबो थाइजौ जासुला फिसाजोआबो जासुलि जाबाय ओमफ्राय
Với cơm xào dân xem. Đấy, nó phải chứa lòng chưa? Bilang goथाव मोनो आं आंनि फेभरेट ओंखामा टाइमबो जाबाय थांनांसिगोन डिउटियाव